Pablo. Hey guys, थांगासिनो जोङो नै दैलांनि सिख्लाफ्रा ओइ मा भिडिअ लानाय दंसै लांबाय थादो नामा भिडिअखौ नायनानै मोजां मोनाबा मोखौनि गोन्नायाव गाननाय गाल्टिंखौ क्लिं दामना होनोलाय नै मालाय जरा जरा फैगासिनो जों इथिसो फट' थिखांनो फैग्रोदो आरोना बारि सिङावसो मालाय ओइथिबो थख'आव फट' थिखांगासिनो ओमफ्राय बैयावबो थिखांगासिनो नैयावबो
नांला सोरबाफोर नायनो आसा खालामनानै दंमोनब्लाबो बेखिनिखौनो नायनानै गोजोनदों आरोना लोगो